बे भिडिअ'आव एसएसएलसी 2020 एग्जामनि मार्कशीटखौ माबोरै गावनि मबाइलावनो डाउनलड खालामनो हागोन बेखौ आं स्टेप बाय स्टेप दिन्थिगोन। आंनि मबाइलनि स्क्रिनावनो स्टेप बाय स्टेप दिन्थिलांगोन। मोजाङै नायलांजोबजासिम नायलां, अब्लानानो नोंसोरो गावबा गावनि मबाइलाव दिहुननो हागोन। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला। गुगोलखौ अन खालामना लाबाय। दा गुगोलखौ अन खालामखांनायनि उनाव जोंनि आसामनि अफिसियेल वेबसाइट sevaonline.org बेखौ जों टाइप खालामनानै सार्च खालामगोन। सेवा अनलाइन बेखौ जों लिरजोबाबाबो ससे लिरबानो गाहायाव नुजाफैखायो। बे गाहायाव फार्स्टआव नुजानाय बे सेवा लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामबाय। लडिं जाबाय थादों दायो। बेनि उनाव बेबायदि पेज नुजाफैगोन। गाहायाव बोख्लायनानै बै कुइक लिंक लिरनायनि गोजा कालारनि फार्स्टारनि HSLC/AHM रिजाल्ट्स 2020 लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय। फार्स्टारनि गोजा कालाराव क्लिक खालामनांगौ। बेनि उनाव बेबायदि पेज नुजाफैगोन। बेयाव रल नाम्बार, केपचा बेफोरखौ जों होनानै गेट रिजाल्टआव क्लिक खालामगोन। एडमिट कार्डआव जेरै दं बेबायदि होनानै होनसै। रल नाम्बाराव जोंनि फरायसालिनि सासे फरायसानिखौ होनोसै आं एग्जाम्पल बायदियै B20 B20 आनो थागोन। नाम्बारा एडमिटआव जेरै दं बेबायदि होनोसै 822। बेनि उनाव नाम्बारा बे एडमिट कार्डआव जेरै दं बेबायदि होबानो जाबाय। जेरै आं होदों बेबायदि होबानो जाबाय 0561। बेनि उनाव गाहायाव बोख्लायनानै केपचा लिरनाय दं। केपचा लिरनायाव गोथां कालाराव जेसेबांखिनि नाम्बार दं बे नाम्बारफोरखौ बेहाय केपचानि बक्सआव फिलआप खालामनानै होनांगौ। बेयाव 1485 दं। बे 1485 खौनो लिरनानै होनांगोन। 1485 बेयाव जि नाम्बार थायो बेखौनो लिरनानै होनांगौ। बेनि उनाव गेट रिजाल्टआव क्लिक खालामनांगौ। बेनि उनाव बेबायदि लडिं जागोन। जोंनि मार्कशीटखौ नुनो मोनसिगोन दसे उनावनो। बेहाय नुनो मोनबाय मार्कशीटखौ। बेहाय रियेल मार्कशीटआनो नुजाफैयो। बेखौ जों प्रिन्ट आरो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन दसेनि उनाव। बेहाय जों नायनो हागोन जाय स्टुडेन्टनि रल नाम्बार होदोंमोन बेयाव बे स्टुडेन्टनि नामा फैबाय, बिफानि बिमानि नाम आरो साबजेक्ट वाइज गावबा गाव मार्कस मा बेसेबां मार्कस मोनदों बेफोरखौ जों नुनो मोनदों। बेहाय बड'आव लेटार मोनदों एल लिरनाय दङ साबजेक्ट रिजाल्टआव। टटेल मार्कसआ 92। बेनि उनाव थिउरि मार्कसआबो 92। बेहाय प्रेक्टिकेल गैया नालाय। बेनि उनाव इंलिश, जेनेरेल मेथामेटिक्स, जेनेरेल साइन्स, ससियेल साइन्स, हिन्दी बेफोर गासैखौ डाउनलड खालामनो थाखाय गोजौआव नुनाय 3 डट्स मोनथाम डट नुनायाव बेहाय जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। बे गोजौनि मोनथाम डटआव क्लिक खालामनानै होनोसै। बेनि उनाव बेबायदि नुजागोन गाहायाव एर'सिन गोनां। बे गाहायाव एर'सिन गोनां एबा डाउनलड सिनाव जों क्लिक खालामबाय। बे डाउनलड जागासिनो। गाहायाव नुजाफैदों अपेन। बेयाव अपेनखौ क्लिक खालामबानो जोङो डाउनलड खालामनायखौ नायनो हासिगोन अफलाइनाव। बेहाय नुजाफैबाय। अपेन खालामनायाव बेबायदि नुजाफैदों। बेहाय जों गोसोबायदि गावनि मार्कसखौ डाउनलड खालामनानै नायनो हासिगोन। बेवहाय नोंसोरो नुनो मोनदों नै जों डाउनलड खालामनानै गावबा गावनि रिजाल्टखौ मोजाङै गोसोबायदि नायनो हासिगोन। साबजेक्ट वाइज जों मार्कसफोरखौ नुनो मोनजोब्बाय। रिजाल्ट फार्स्ट डिभिजन नुजाफैदों। थार्ड डिभिजनबा थार्ड डिभिजन नुजागोन। बड'आव लेटार नालाय साबजेक्ट रिजाल्टआव एल लिरनाय दङ। दा बेखौ जोङो प्रिन्ट खालामनोब्लाबो प्रिन्ट खालामनो हासिगोन। प्रिन्ट खालामनोब्ला बै गोजौनि गोथां बेकग्राउन्ड गोनां प्रिन्टआव जोङो क्लिक खालामबानो बियो प्रिन्ट जागोन। बेखौ नोंसोरो अनलाइन दखानफोराव थांनानै प्रिन्ट खालामनानै लानो हागोन आरो लेमिनेसनबो खालामनानै लानो हागोन। अब्ला आसा खालामबाय साफ्रोमबो फरायसा नोंथांमोना गावबा गावनि मार्कशीटखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो प्रिन्ट खालामनानै लानो हासिगोन आरो गोसोबायदि नायबाय थानो हासिगोन आरो गावनि गोनां खामानियाव बाहायनो हासिगोन। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। बेल आइकनखौबो प्रेस खालामना लादो। मानो होनोब्ला आं बेबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां गोदान भिडिअफोर लाबोबाय थायो। अन्नानै हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम। जेसेबां हायो शेयार खालाम। नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। थेंक्स फर वाचिं।